खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी सानब्रैनि हाबाफारिजों चिरां जिल्ला एबसुआ हौवासाफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि 5थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनायखौ मैया खुंफुंबाय। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला एबसुआ जिल्लानि सिंनि गासै मोन 7 दख'राफोरनि टीमखौ लाफानानै बे बादायलायनायखौ बासुगाव दख'रानि रनसायधाम आरो गसाइगाव ओनसोलनि जोंफुं क्लाब आरो बिजाब बाख्रिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 6 आगस्टनिफ्राय जागायनानै मैया गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे फाइनाल बादायलायनाया सिडली चिरां दख'रा एबसु आरो निसिमा दख'रा एबसुनि गेजेराव जानानै थाङो। बे बादायलायनायाव सिडली चिरां दख'रा एबसुआ 5 गल सोनानै उइनार जायो आरो निसिमा दख'रा एबसुआ 1 गलाव सोनानै रानार आप बान्थाखौ आजावो। बेराफारसेथिं चिरां जिल्ला एबसुआ साबसिन गलकिपार महरै सिडली दख'रानि धोरोमसार बसुमतारीखौ सायख'यो आरो सिडली चिरां दख'रानिनो साबसिन गेलेगिरि आरो बांसिन गल सोनो हानाय सानजौरां मुसाहारिनि मुंनि गेलेगिरिफोरनो गंसे ट्रफिबो बान्था होयो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बाहागो लायो आरो बर'नि बायदि आफादफोरजों लोगोसे माखासे बर'नि गौथुमफोरनि बिबानगिरिफोराबो बाहागो लाफैनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैयो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायनि जे सिमां बेखौ जाफुंहोनांगौनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै बासुगावआव थानाय बे गसाइगामि जोंफुं गेलेग्रा फोथाराव आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट खुंदों। बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो गिबियावनो मिरु एबसुनि जानानै आरो बर' हारिनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बा माखासे मार्टार फुटबल टुर्नामेन्ट बेबायदि मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै जोंनि बर' माहारिनि खना खनला जायगाफोराव बेयो मोनसे जावरिखांनाय फैदों आरो बे जावरिखांनायनि फिथाइ हिसाबैनो दिनै फ्राय जोंनि आन्डार 13 नि गेलेगिरिफोरा सोरबा दिनै मोजां क्लाब आरो मोजां एकाडेमि आरो साइ बा गुबुन अनुस्थानफोराव दिनै गेलेहैनो मोननायनि जेनाखि खाबु बेखौ जोङो दिनै नुनो मोन्दों आरो बेबायदिनो बड'फा एफसि आरो बड'फा एफसिनि गेजेरजोंबो बे आन्डार 13 नि जिखिनि मोनसे गेलेगिरिफोर बिथांमोना दिनै स्टेट लिग गेलेबाय आरो स्टेट लिगआव रानार्स आप जादों आरो बिथांमोना दिनै मा होनदों आइ लिग गेलेनायनिबो मोनसे स्कप आरो खाबुखौ दिनै मोनफैनो हाबाय। थारैनो बे गेलेनाय आरो खुंनाय बेनि गेजेरजों मोनसे थासारि फैबाय जे जोंनि गेजेराव गेलेनाया मोनसे गावनि जिउ राहा फारि दानायनि थाखाय मोनसे राहा जानो हायो आरो गेलेनायजों लोगोसे गावनि देहा गावनि आखल आरो गावनि बिदा फंबायनि बा गामिनि समाजनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिलायनायनि बियो मोनसे मुलाम्फा जानो हायो आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो बर' हारि दानायावबो बियो मोनसे मदद खालामो। बेनि थाखाय बेखौ गेरेमसा हारि दानायनि मोनसे गुबैथार हाबाफारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो बेखौ जों बयबो मदद खालामलांलायनाया बियो जोंनि बयनिबो बिबान होननानै आं सानो। गोजोन्थों।